नोंथांमोननि जे फरायसालियावबो 100% जिहेथु फरायसाफोरा उथ्रिसार जानो हाबाय मा बुंगोन? गिबियावनो बयनिसिमबो सानजौफुनि गाहाम हामलायनाय जासिबाय। दिनै थारैनो खोब गोजोननाय मोन्दों जों एम्बिशन एकाडेमिनि जानानै खोब गोजोननायखौ मोन्दों आरो बे गोजोननायखौ दिनै जोङो नोंथांमोननि सेराव जों फोरमायनो नाजादों। दा एम्बिशन एकाडेमि हिसाबै देग्लाय जोंहा फार्स्ट बेट्चमोन आरो बे फार्स्ट बेट्चआव जोंहा गासै 30 फरायसा आरो फरायसुलिफोरा दङमोन। दा बेनिनो सासे फरायसुलिया डिस्टिंसन मोननानै पास खालामनो हादों। थारैनो बिथांखौ लानानै जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बेनि उनावहाय जोंहा स्टार मार्क हिसाबै 3 फरायसा बिथांमोना मोननो हादों आरो बेनि उनाव गासै 19 जन फरायसा फरायसुलि बिथांमोना फार्स्ट डिभिजनखौ मोननो हादों। थामहिनबा फार्स्ट डिभिजन हिसाबै गासै स्टार आरो डिस्टिंसनखौ लाफानानै गासै 23 फरायसा फरायसुलि बिथांमोना बे फार्स्ट डिभिजन मासिखौ आवग्रिनो हादों आरो बेनिनो 6 फरायसा फरायसुलि बिथांमोना नैथि मासि लानानै उथ्रिसारनो हादों आरो थामथि मासि हिसाबै जोंहा गैया, थामहिनबा 0। दा बे हिसाबै जोङो देग्लायनि जिहेतु जोंनि फार्स्ट बेट्च, दा बेनि जि फिथाइ, बे फिथाइखौ लानानै जोङो जथेस्थ' जोङो गोजोननायखौ मोन्दों। जथेस्थ' जोङो खस्थ' खालामदोंमोन आरो जोंनि फोरोंगिरिफोर जोंनि जेमानखिनि दङ स्टाफनिफ्राय लानानै दा बिथांमोना खोब गोब्राबै नाजादोंमोन। फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ खोब खस्थ'यै नायदोंमोन। दा बिथांमोना माखौ रोंदों माखौ रोङाखै दा बेखौ नायनानै बिथांमोननि जि दिनैनि रिजाल्ट, बे रिजाल्टआ बेसिम सफैदो होननानै जोङो बेखौ बुंनो हायो। दा बेनिखायनो दिनैनि जि रिजाल्ट फोसावनाय, बे फोसावनायनि गुदियावनो दं जोंनि फोरोंगिरि बिथांमोन। हयथ' फोरोंगिरि बिथांमोना दिनै खस्थ' खालामामोनब्ला दिनै फार्स्ट बेट्च हिसाबै जों बेबायदि फिथाइखौ मोननो हानाय नङामोन। दा बेनिखायनो जोङो फोरोंगिरिजों लोगोसे जोंनि जेमानखिनि फरायसा फरायसुलि बिथांमोन दङ, दा बिथांमोनखौ जोङो साबायखर बावनो जोङो नाजागोन दिनैनि समाव। मा बुंगोन जिहेतु नोंथांमोननि जे बर' बिजोंनि जे फरायसालियाव बेहाय माबोरै अनसायनाय मोनदों जिहेतु नोंथांमोना गामि ओनसोलाव जिहेतु नोंथांमोननि फरायसालिया जिहेतु दायो दङ, माबोरै मोनदों? बेखौ जोङो नायनो थाङोब्ला जोंनि एरिया हिसाबै जिहेतु जोंनि एरिया नावगाता आरो जोंनि फरायसालियाबो बेयावनो गायसनजानाय। जोंनि फरायसालिया दिनै बोसोरनैयाव आगान होबाय। दा बेखौ जुदि जोङो नायोब्ला खोब मोजां जोङो रेसपन्सखौ मोन्दों जोंनि गार्जेनफोरनिफ्राय बा जोंनि दिथागिरिफोरनिफ्राय खोब मोजां मोनसे रेसपन्सखौ जोङो मोन्दों आरो बे रेसपन्स हिसाबैनो जोङो दिनै गोबां गथ'फोरखौ जोङो मोननो हादों आरो बे गथ'फोरखौ लानानै जोङो इयुननि माखासे सिमांफोरखौ सुजुनानै बे गथ'फोरखौ लानानै दिनै जोङो बे फरायसालिखौ जोङो गायसननाय जादों आरो बे फरायसालिनि थ्रुयैनो जोङो माखासे गथ'फोरनि जि सिमां मिजिं, जे जानो लुबैनाय हास्थायनाय, दा बेखौ जोङो नोजोर बोनानै जोङो गथ'फोरनि जि मोजां कुवालिटि, जि मोजां मोनसे सोलोंथाइ, बे सोलोंथाइखौ जोङो होनो नाजागासिनो दङ आरो बेखौ नुनानै दिनैनि दिनाव जोंनि जि ओनसोल, बे ओनसोलाव गोबां दिथागिरिफोरा दिनै जोंखौ मदद खालामनायखौ जोङो मोननो हादों। मा बुंगोन जिहेतु नोंथांमोननि फरायसालियाव जिहेतु बेसेबां क्लासनिफ्राय जितु दङ दायो क्लास? क्लास हिसाबै जोङो क्लास 6निफ्राय क्लास 12सिम जोङो लानाय जादों। थामहिनबा जोंहा सिनियर सेकेन्डारि स्कुल बेबो जों दङ। दा बे हिसाबै जोंहा आर्ट्सनि दङ, जोङो साइन्सनिखौ लाथ'नाय जायाखै। दा गिबि हिसाबै जोङो आर्ट्सखौ लादोंमोन, नाथाय देग्लाय जोङो साइन्सखौबो जोङो लाफानायनि बाथ्राखौ जोङो सावरायबाय आरो जोङो बे समावहाय साइन्सखौबो जोङो लाफागोन। देग्लाय जोङो साइन्सनि एडमिसन होगोन। दा बेनिखायनो आङो बुंनो सानगोन जे जायफोर फरायसुलि बिथांमोना साइन्सआव लानानै मोजां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानानै दङ, दा बिथांमोना फैनानै एडमिसन लानो हागोन आरो एडमिसन लानानै गावनि जि रोंगौथि, बे रोंगौथिखौ दिन्थिनो हागोन। नोंथांमोना दायो बेसेबांसो फरायसाफोर दङ नोंथांमोननि फरायसालियाव? जोंनाव दा नायोब्ला 150नि बारा जोंहा फरायसा फरायसुलि दङ आरो नैबे मोनसेखौ दिनै जोङो बुंगोन जे जोङो जिहेतु साइन्स आयदाखौ जोङो देग्लाय लागोन। दा बे हिसाबै जोङो माखासे जोंनि गुन गोनां जों फोरोंगिरिफोरखौ जोङो लाबोखानाय जाबाय अलरेडि। जोंहा बिटेक खालामनाय दङ, एमटेक खालामनाय दङ। दा बेबायदि फोरोंगिरिफोरखौ देग्लाय जोङो लाबोदों आरो अलरेडि जोंजों बिथांमोना दंफाखायो, जोंनिनो फंबाय जानाय, जों एखे लोगो थाबोनाय। दा बिथांमोना जोंखौ सापर्ट खालामदों आरो बिथांमोना जोंनो खोथा होदों जे बिथांमोना जोंजों थाफानानै जेमानखिनि हायो जोंखौ सापर्ट खालामगोन, जोंजों थानानै गथ'फोरखौ फोरोंगोन आरो बे समाव गथ'फोरनो जोङो डेम' क्लास जोङो होनाय जागासिनो दङ। दा बिथांमोना दिनै फैनानै क्लास लाफैदों, फोरोंफैदों, गथ'फोरजों इन्टारेक्सन खालामदों आरो गथ'फोरा जथेस्थ' गोजोननायखौ फोरमायदों। जोंहा साइन्सनि बेलायावहायो
JEE आरो NEET एग्जामनि थाखाय जोङो स्पेसियेल इन्टिग्रेटेड कर्सखौ जोङो देग्लाय जोङो होनाय जागोन। दा बेनि थाखाय जोङो BTech खालामनाय गुवाहाटि IIT निफ्राय आरो बम्बे IIT निफ्राय MTech खालामनाय जोंहा सानै रोंगौसाफोर दंफैखायो। बिथांमोना जथेस्थ' खस्थ' खालामनानै गोब्राब नाजानायनि गेजेरजों जोंनि फरायसुलि बिथांमोनखौ जितु JEE आरो NEET एग्जाम दा बेयाव पास खालामनायाव जथेस्थ' बिथांमोना गोसो होदों आरो जोंनो खोथा होदों। बिथांमोना खस्थ' खालामनानै गथ'फोरखौ जेरैखि जाया बिथांमोना साक्सेसनि लामायाव लाबोगोन। आरो जोंहा बुंनो थाङोब्ला हस्टेलनि फेसिलिटिखौ जोङो लाबोनाय जाखादों जागायजेननायनिफ्रायनो आरो दिनैबो जोंहा हस्टेल दङ। हस्टेलाव गोबां गथ'फोराबो अलरेडि दंखायो आरो माखासे गथ'फोर जोंहा फैबावनांगौ दङ हस्टेलाव। दा बेनिखायनो जायफोर फरायसुलि बिथांमोना गोजाननिफ्रायब्लाबो फैनानै बे हस्टेलाव थानानै बा हस्टेलनि सुबिदाखौ लानानै बिथांमोना फरायनो हागोन। दिनै जि मोनसे रिजाल्ट फोसावनाय दा बेहाय जोङो जिखिनि गोजोननाय दङ हयथ' जोङो फैबाय थानाय समाव बेनिख्रुइ साबसिन जोङो रिजाल्टखौ जोङो दिहुननो नाजागोन। साबसिन जोङो खामानि मावनो नाजागोन। जोंनि जेमानखिनि स्टाफ दङ जेमानखिनि फोरोंगिरिफोर दङ बिथांमोनजों जोङो लोगो जानानै बिथांमोनखौ जोङो सावरायलायनानै जे गथ'फोरखौ बेनिख्रुइ माबायदि साबसिन जोङो रिजाल्ट खालामनो हायो बेनि थाखाय जोङो सावरायनानै बे खामानिखौ जोङो मावनाय जागोन। निस्सय जों आसा खालामदों देग्लाय जिखिनि मोनसे रिजाल्ट ओंखारबाय बेनिख्रुइ साबसिन नेक्स्टआव जोङो रिजाल्टखौ दिहुननो हागोन।